पार्कआव बेरायनो थांदोंमोन। बेयाव आङो हेलमेटखौ सोनो होननानै गारि सिङाव सोदोंमोन। बे समाव आङो साबिखौ बावगारलांबाय। ओमफ्राय दसे थाबायनायाव नागिरफैफिनबा गारिया गैला, सोरबा सिखावा लाना थांबाय। थांनाय रबिबार सानाव नावकाटा पार्कआव बेरायनो थांनायाव गंसे स्कुटि गारिया गोमादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दारगासुबा गामिनि कमल बर'नि AS27B7908 नाम्बारनि स्कुटि गारिया गोमानानै दङ। थांनाय रबिबार सानाव नावकाटा पार्कआव बेरायनो थांदोंमोन। बे समाव स्कुटिखौ पार्कनि मोखाङाव दोननायनि उनाव हेलमेटखौ गारि सिङाव दोननायाव गारिनि साबिखौ लानो बावगारना दसे सम बेरायना फैनायनि उनाव स्कुटिखौ नुनो मोनासै होननानै फोरमायदों। बेनिखायनो सोरबाफोर लांसनबायदोंब्ला आरो नुसनबायदोंब्ला 7638860207 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों। आं मैया रबिबार सानाव जोहोलावफुरि पार्कआव बेरायनो थांदोंमोन। बेयाव आङो हेलमेटखौ सोनो होननानै गारि सिङाव सोदोंमोन। बे समाव आङो साबिखौ बावगारलांबाय। ओमफ्राय दसे थाबायनायाव नागिरफैफिनबा गारिया गैला, सोरबा सिखावा लाना थांबाय। बेखायनो आंहा जोबोर खस्थ' जादों, न'खरावबो खस्थ'। आंहा आरो कलेजाबो जोबोर गोजान, कलेजाव थांनो थाखाय। सोरबा नोंथांमोनना नुदोंबा आंनो गारिखौ हरफिन। आंनि गारिया ब्लु कालारनि AS27B9708। मुला बर' गारि नामा आंनि नामाव दंमोन। दा फिसाजोआ लांदोंमोन आंनि गारिखौ बिनि नावकाटा पार्कआव खना फैबाय। अननानै सोरबाफोर मोननोबा माबा हरबानो जाबाय आंनो। सार्फ कालारमोन। बेसेबां बोसोर जाखो गारिया? 3 बोसोर जाबायमोन। नाम्बारा माबा एस बेसेबां माबा एस बेनिसो गारि गासिबो डकुमेन्टसा गारियावनो थांजोब्बाय। गासै थांजोब्बाय। आलसि थांबाय। ओमफ्राय ड्राइभार सानदों आरो जेरै थांदों। बेनिफ्राय इन्सुरेन्सबो थांजोब्बाय गासिबो आरो हेलमेट थांखादों। दा नोंथाङा मा होनना खावलायो? दा आं सोरबाफोर लांसनबायदोंबा माबादोंबा अननानै हरगोन ना खालामदो। दा जिखुनु हाबाखौ थाङो। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।